जोंहा आब' माइनाव सफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आब' माइनावनिसिम। खबर सबरा बोरै मोजां ना? हेलौ आं फैबाय फ्रेन्ड अह नंगौ नामा दे दे दे। ओमफ्राय जोंहा दिनैसो नुजाथिफैनो हादों। आब' बिबुथिया हेलौ आगै लाइक दान थेंकिउ आब' लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आब'निसिम। कमेन्ट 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 फाथा फाथि कमेन्ट। जोंहा नालि ब्लक सफैनो हादों दहायसो आं बेजों लोगो जादों। नालिजों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नालि ब्लगनिसिम लाइक दान आदा अह थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय खबर सबरा बोरै मोजां ना? कमेन्ट खालामदो दे मा मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे कमेन्टआव। जोंहा आब' बिबुथिया मा बुंखो अन थेंकिउ आब' अन थानायनि थाखाय। मा ओंख्रि संखो नों आब'? खोन्थाहरलाय दे आब' बिबुथि। फाथा फाथि कमेन्ट कमेन्ट कमेन्ट। सोरबाफोर गोदान दंबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो दे गाइसमोन। फटा फटि ज' नाया है मेरे चैनल को सपर्ट करो दोस्त लोग। जोंहा नालि ब्लगआ बुंदों औ मोजाङानो आदा अह नंगौ नामा? जोंहा नालि ब्लगआ बुंदों बिबुथि लोगो जादो दे अह। ब्लु नांगौ नामा ब्लु होनानै होनां र'। ब्लु होबाय आङो। दे ब्लु होनानै होजोब्बाय आङो। जोंहा आब' माइनावआ मा बुंदों लाइक दान थेंकिउ आब' लाइक होनायनि थाखाय। जोंहा आब' बिबुथिया मा बुंखो कफि मटर आलु लाब्रासो आगै सना। टमेट' बाथोन बाव गोथावआनो माथो आब' बिबुथि बाब बाब बाब। जाखांबाय नोङो नामा आब' बिबुथि नोंलाय? बाब नोगोद गोथाव गोथाव जाथारोलै जोंना आब' बिबुथि मोनहा मालाय। नालि ब्लक अन थेंकिउ अन थानायनि थाखाय। जोंहा आब' माइनाव मा बुंखो मा ओंख्रि संखो? आब' बिबुथि मालाय आब' बिबुथि मोनहा कफि मटर आलु लाब्रासोनो आरो टमेट' बाथोनलायबावसोनो। बुहुद गोथाव गोथाव जाथारो मालाय आब' बिबुथि मोनहा। जोंहा आब' माइनावा बुंहरदों हेलौ आगै ना नालिनो अह लोगो जानो लेंहरदों लोगो जालाय दे। सोर सोरजों लोगो गैया आब' बिबुथियाबो खालामहरगोन दे आब' बिबुथिजोंबो लोगो जा। आब' माइनावजोंबो नालिजोंबो लोगो जालायदो दे। जोंहा नालि ब्लकआव बुंदों आब' बिबुथि साबधान खालामबाय आं। बेग रिटार्न खालामदो अह नंगौ नामा? आब' बिबुथि जोंना नालि आगैया खालामबायनो नोंबो खालामनानै हरदो दे आब' बिबुथि। जोंहा आब' बिबुथिया मा बुंनो गोजौआव नायदों हो गोजौआव नायदो माइनाव आगै ओंख्रिखौ अह' नंगौ नामा? आं खोन्थाखांखाबाय आब' बिबुथि
माइनाव नार्जारिया बुंदों आब' माइनावआ मा खालामदों आगै नालि अह मा खालामदों आगै नालिनो जोंहा आब' बिबुथिया मा बुंखो अके मालि आगै सना दे फाथा फाथि कमेन्ट खालामदो दे सोर सोर लगाओ फटाफटी जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो दोस्त लोग फटाफटी कमेन्ट जोंहा नालि ब्लगआ बुंदों जिरायना दं अ माइनाव अह नंगौ नामा अर सायदों नामा नोंलाय नालि आगै जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो दोस्त लोग कमेन्ट फटाफट कमेन्ट बिबुथि नार्जारि आब' बिबुथिया बुंदों अके नालि सनानो नालि ब्लगआ बुंदों अन समन दास कानवार हि होनहरदों जोंहा सनवार दास कनवारा नालि हि बुंहरदों फटाफट कमेन्ट आइदै बाय कमेन्ट गाइस लोग जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो दोस्त लोग फटाफट कमेन्ट जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो दोस्त लोग गोथाव गोदै नागिरदोंमोन आं गासिबो थांजोब्बायसो नामा कमेन्ट सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा कमेन्ट जोंहा संजय राजेब भाई मैंने हमने भाई सपोर्ट थैंक यू सपोर्ट देने के लिए थैंक यू हमने भी पूरा सपोर्ट किया कर देगा देख लो भाई हाँ फुल सपोर्ट किया था हाँ कमेन्ट भाई लोग कमेन्ट खालामदो दे सोर दङ जोंहा माइनावा अन थेंक इउ अन थानायनि थाखाय दी कमेन्ट खालामदो कमेन्ट जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो प्लीज कमेन्ट कमेन्ट खालामाबालाय बोरै सिरि थानांगौ जाखो दे खालामदो
जोंहा आब' बिबुथियाबो थांबाय नामा? जोंहा नालि आगैयाबो थांबायदां। नोंसोर कमेन्ट खालामलायाबा आं बोरै रायज्लायनांगौ जाखो नोंसोरजोंलाय। दे पटा पटा पाटि कमेन्ट करो पटा पाटि सापर्ट करो। फटाफटी कमेंट करो फटाफटी कमेंट करो कमेंट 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 फटाफटी सपोर्ट करो। जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो दोस्त लोग। जोंहा मनिका आब' आगै नानि सौफैनो हादों। हि आगै होननानै बुंहरदों आरो। लाइक होआखैबा लाइक होदो दे आगै। जोंहा मनिका आगैया बुंदों लाइक दान नो। थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय। मा ओंख्रि जानानै फैखो? जोंहा मनिका आगैया बुंदों लाइकल' होबाय आं आगै आलासि जाफैदों अह दे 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 आब'। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनि एल बि निफ्राय। आगै मनिका। पटा पटी कमेन्ट कमेन्ट कमेन्ट। मेरे एलबी में कौन कौन है कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो। दे फटा फटि कमेन्ट खालामदो। प्लीज कमेंट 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 कमेंट। लगातार कमेंट करो दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो। प्लीज सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा। जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। जोंहा आब' माइनावा बुंदों सनजय सनजय राजपुत जइन मि थांबायदांलै बियो। मोनसेल' माबा खालामनानै कमेन्ट खालामनानै थांबाय। नैबे मनिका ब्रह्मजोंलाय लोगो गैगोना गैया कमेन्ट खालामनाय दे। फटाफट कमेन्ट खालाम गाइस लोग। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। काम फटाफट कमेंट करो फटाफट कमेंट कमेंट कमेंट। कमेन्टखौनो रावबो खालामलालै माथो। जिबफोरखौलायनाय कमेन्ट हरदो दे।
मा जाजोबखो प्लीज कमेंट कमेंट क्या हो गया दोस्त लोग कमेंट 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 सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा कमेंट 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 प्लीज कमेंट कीजिए कमेंट कमेंट सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा जोंहा माइनाव ब्लगा मा जाखो प्लीज कमेंट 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 खालामदो दे कमेंट प्लीज कम बैक कमेंट खालामनानै होदो दे कमेंट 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 प्लीज कमेंट सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा प्लीज कमेंट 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 सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो और कमेंट कीजिए हम सपोर्ट देंगे सपोर्ट टू सपोर्ट लगाओ कमेंट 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 पटापटी कमेंट कमेंट जो नया है आ जाओ कमेंट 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 टू सपोर्ट मिलेगा आ जाओ पटापटी कमेंट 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 पटापटी कमेंट प्लीज कमेंट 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 पटापटी कमेंट प्लीज कमेंट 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 रावबो गैया
प्लीज कमेंट करो, कमेंट। प्लीज कमेंट। जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो, रिटर्न मिलेगा। कमेंट। जो नया है मेरे चैनल को सब्सक्राइब करो। प्लीज कमेंट। जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो, सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा। प्लीज कमेंट। जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो।